Raimona थांसै Raimona guys दिनैहाय फार्स्ट टाइम रायमनायाव थांनो फैदों रायमना नेशनेल पार्कआवहाय बेरायहैनोसै आरो सोर सोर थांनो होनना बुंबा दैसा दं ओमफ्राय नै ओरैहाय थांगासिनो जोङो रायमना पार्कआव थांनो नागिरदों आरो ना ओमफ्राय दा गारि रायलायगासिनो दङ गारि फिसा जाहैदों 2500 गार्ड फिस 300 ओमफ्राय सासेयाव 100 करि गासै 3700 आरोना जोंनाहाय दा रायलायगासिनो दं एन्ट्रि खालामबाय थांसिगोन टाइमाथ' 12:30 जाबायानो थांनो ओंखारबाय नायनोसै मा मा नुयो आं हागौमानि भिडिअखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो नाजागासिनो चलो फरेस्ट अफिसाव दंफैयो जों अरे जिप जिप उठबाव जिप दिया जब ओए जिप आस्तेसे नै जिप दिया जाने भाल लगबे बुनु खुशी नोंबो मा मा नागिरबाय गासिखौबो नायजोबगोन आङो नै गाखोनोसै जोंना गारिया फैबाय गाखोदो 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 नोंसोर सिगाङाव गाखोदो गारि गाखोनोसै जोङो गाइसमोन गारि गाखोनोसै चलो भैया उठो बल खेलने के लिए रखा आपके लिए उन्दैखौ बिथोर गुमै बिथोर बाबु Kalau motor ya mau gak ada sih motor. Mana boleh? Hah? Saya mau gak tempat kan saya. Oh, sih. Gari gak kepada jeng safari gari jeep. Nih desa. Abi dua kes ini jalan apa? Tangga saya guys. Tangga hogar mana? Harus kan Raimona National Park. Wah, bayi mandang. Kita live. Mandang mandang. Hai hai. Hai भैया hai बोला. हम लोग चलेगा. सभी वीडियो बना रहा है. Guys, हम लोग अभी जा रहे हैं नेशनल रायमोना नेशनल पार्क. देखो मेन गेट से जाने वाला है. वीडियो कॉल करते सी थोड़ा तो. हाब्बाय गाइस थांजोबगोनदां नाङालै हाबजेनबाय गाइस हाय আমরা জিপে আছি জিপ দাঁড়া পিকক নুजेनबाय পিকক দেখছ পিকক ও দেখো পিকক दावराय दावराय गाइस मोन दै जायो जों भुटाननिफ्राय फैनाय दै एकदमबारे हाजोआ खाथिथारावनो गोल्डन मंकी गोल्डन बहुत सारा है गोल्डन लेंगुर 1 2 3 4 हाग्रायानो हाग्रा लोगोफोर नै हाग्रा गेजेर आरोना एकदमबारे लामायाबो बाब्राब आराम नै हाग्रा पुरा पियर अक्सिजेन मोनदों आरो जोङो दा हाग्रानिफ्राय ने गाहायाव ओंखारसै जों नै जायगायाव गोजौ जायगायाव नदी भुटाननि दै फैयो हाजोनि दै फैयो नैबेजों मै ओरै खारबाय मै सनाफोर मै नै मैया मैया नै मानै गसंना देखायहर मैया हनै हरै बाबा हरै गावखि
Này, माबा notice board माबा सफैबाय नै मा अफिस बियो SSB camp नै SSB camp थांबाय नै गारि फैगौ गारि सिगांजों ट्राक जोङो माबा मोनसे केम्पआव सफैबाय आरोना मा केम्प ना फरेस्ट अफिस होनदों नामाथाय फरेस्ट अफिस भुटान खाथि एकदमबारे बाव सफैबाय आरोना एकदम बिदिनो बारदुम थारदुम खालामबाय माबाय आङो बैयाव पिकक नुदोंमोन दहाय ओमफ्राय उनाव नायफिनबाय गैया आरोना पिककआ बैयावनो जादोंमोन एकदमबारे आदार जादोंमोन अबाव जाहोनो मोनाहाय एकदमबारे जा मोजां मोनदों आरोना गोसोखौ थाजिमनो ओरैबायदि मोजां एकदम ओइलाय पिकक दावराय नुदों आरोना दावराय बेयावहाय इन्डिया बर्डाराव दंफैयो एकदमबारे इन्डिया आरो भुटान हरै नै एबार जों भुटानाव हाबसै ना नैबेनिफ्राय 118 थौ नै ओरै इन्डिया आरोना ओरैहाय ओमफ्राय ओरै भुटान इन्डिया भुटान हाबबाय जों भुटान हाबबाय गाइस भुटान मारा रे मेरे को जंगल ने है भैया जंगल ने मारा मेरे को कभी नहीं है जंगल ने मंगल को हाजो मोनफैबाय गाइस हाजो पानी हाजो एकदमबारे पास खाथियाव सफैथारबाय आरोना जोङो लाबो बैग्रि जा बैग्रि बिफां दङ आरोना गोथां गोजाथार नै बैग्रिया नै इलाय टावार नै गोजौजों थांदों अन्थाइ हाख्रावख्राव दैज्लाङाव दै जाजोबो खोमा ओरैबायदि खुसि मोनबाय फैनानै जायगायाव माने 3700 लस जायाखिसै आरोना गाइसमोन ओमफ्राय जोंनि सिगांनि फैनायफोरा मैदेर नुदोंनो जों मैदेर नुवाखिसै आरोना ओमफ्राय जों मा नुदों होननानै बुङाबा दावराय नुबाय फार्स्टआवनो ओमफ्राय गल्डेन लंगर्स नुदों ओमफ्राय दाउजें दाउ नुदों ओमफ्राय डियार माने मै नुदों आरो ओमफ्राय नै दा बालाबारिया सफैबाय बालाबारियाव सफैबाय आरोना भुटाननिफ्राय हाजोनिफ्राय बोहैनाय स्राय बेबायदि दैयाव सफैबाय आरोना गाइस एकदम मोसानोसै आरोना नै आङो दा हाजोनिफ्राय एकदम भुटाननिफ्राय फैनाय आरोना दैया जि मोजां गोग्गो बाजै गोलोम बोथोरबा दुगै जागौमोन ने कितना बार देखा रहा है टावर को देखो जा मोजां आरोना नै गोराननो आयौ दैया आयौ गादलिनसो गारो नै ओरैबायदि गुसु दै ओमफ्राय बादामालि खाजोबनाय आरोना गाइसमोन ओरैबायदि रिमोनो एकदम गोलैगोनसो आरोना गुसुथार आरोना बेहा मामा जुथा गानबोलाबायो जाम्बासियान हाजोनिफ्राय नै स्राय हाग्रायावहाय बेरायनानै ना दै सारिबाय दासो सफैबाय आरोना एकदमबारे नैबे रेस्टुरेन्टाव हाबफैबाय नै दा जोङो रेस्टुरेन्टाव दङ आरो 8टानिफ्राय हाबफैयो आरोना हाग्रायाव 8टानिफ्राय 4टासिम
गावसोर लानानै बेरायगोन गावसिनि गारिजोंहाय। ओमफ्राय गाइसमोन उन्दैफोरखौ लानानै हाबनो बिराद रिक्स आरोना, मा लोगो मोनो मा लोगो मोना। आंथ' बहुद गिदों आरो